हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायहरबाय लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासे नायलांदो लोगोफोर। आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना होदो लोगोफोर। जाय भिडिअखौ नायनानैल' थायो अननानै लाइक साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। जोंहा लाइनानो गैया, अखा हानानै लाइनानो फैयाखै। मबाइलानो चार्ज गैया, ब्लगखौनो लानो मोनाखै। दिनै ओरैनो मोनाबिलिनि ब्लग फिसा लानो सानबाय आरो नोंथांमोनजों एसे शेयार बानायलांनो सानबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासे नायलांदो लोगोफोर। अबाव बेरायनो लामायाव मोनाबायना। मैया खात फिथाइनि ओंख्रिबो संना होदों खात बिहुनि। खोन्थिनोनो मोनासैबा लाइन गैयिनि, बेटारि गैयिनि मबाइलानो। मोनाथारबाय। खोमसिबायसं मोदाय बायदि नुबाय। बबाव थांनो? बा माला फैगोन नोंलाय? एसे थां र'। अखाया हायां होनदोंलै। अमा आदार रुनांगौ, अखा हांनायावनो थांसै नोङो। तेरी मेरी सेनि एसे थाङो र'। आखाइ रुवायदो मबाइल हमनो। गोलैगोनहाय नों नायथारा मानसियानो। मोनाथारबाय नुलानोखा। ओरै फैलाय एसे रायलायब्रा आंहानि इउटुबाव। बेसे थांनो बेरायनो होनबाय। ओमफ्राय नों अखा हानायावनो थांसै। नोंथांमोना जोंहा हायथुनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक बानायना हो। नायबायल' थायो। मेथाइ हरलाय। नायनाल' बारा जायाखै होनदों। साबस्क्राइब बानायना हो। मेथाइ बायना हरलाय। 1K बानायना हो। लोगोफोर अननानै। हायथु अननानै। हायथुआ गोदान भिडिअ होनो जुजिगासिनो। मबाइल बायला। मबाइल बायना बायलासो माबाया जाख'लाया सापर्टआनो। एसे हमलाय, आखाइ रुवायबाय आं। गोजौ हम आं लानाय बायदि ला। होनो हानो मबाइल। आं खानाय गाबोनसो नुदों। बोरायबाय आंलाय फुना होबाय थायोसं। गद्रेज होनायाव जागोन। इसोरनाव आलासि फैखाया। न'खौनो लानो मोनाखै जोंहा। एसे मोजां साथिथिनि मैगं खानायखौबो ब्लग लानो नागिरबाय आं। लाइना बया जाथारनै अबेबा ससेयाव। हर 12 खालामफैदों। ओरैनो दिनै ब्लग फिसा लानोसै आरो हरनि ओरैनो जानला मोनला संनायखौनो लालाबायनोसै। नोंलाय? नाङालै दसे थाहोनो। फेत्लानि मबाइलानो मालाय। मबाइल मोजांखौ लानानै आंनो मबाइल बायला जिला फैयो। मबाइला मोजां जामारबाय केमेराया मोजां सिगांनिख्रुइ। माला फाहामनांगोन? फेत्लाखौ फानखां। मबाइलखौनो लानो बाबाय आङो। ग्लासानो ब्रे गावब्रेजोबनाय आंहानिया। लोगोफोर अननानै गंसे बायना हर। सोर बायना हरनांगौलाय दा? नायग्रा ब्लग नायग्राफ्रा थाब 1K बानायना हो। ओइ दाउखा बिदै जादों बै दाउखा बिदैया मा होनो? नोंबो थांनांला फै। गोसोमथार जाबाय। थांनांला। गोसोम जाबाय।
अमानो आदारबो होनांगौ ओंख्रिखौ मोनामसोगारो नों थांनाङा थांगोन आं दसे बहाबा थां दाउखा बिदै जादों लोगोफोरनै दाउखा बिदै अखाया हानोसै जोंनिथिंजाय हाय गाइस हाय गाइस एसे थिखांलायनांगौ मबाइलानो खामानि गैया बायना मबाइलानो जोंनियालाय थिखांलायनाङा मबाइलानो गावब्रेजोबनाय आंबा नोंनो सोरना लाखिदो एना मालाय दामि जोंनिया थिखांलायनाङा मोनानायखौ नुलाहाय सोरबा इउटुब खुलियो मा नायदों नोंसोरलाय मबाइलावलाय ओरै एसे नाहर मालायनि पेटलाया माबा नायबाय दं लोगोफोर अननानै थाब थाब अनके बानायना होदों चेनेलखौ नालाय बेरला अबाव थांनो फैलाय माबा होब्रा आंहानि चेनेलखौ अबाव थांनो ओमफ्राय नोंलाय अखा हाहां हाहांआव थांबावगोन आरो